आंथ' फंबाय रागा जोंना जोफायजोबसो लुबैयामोन आङो हो माखासे ओइ आफायनो होदों आंथ' रोङाना आं सानो उल्था फाल्था जायो नामा होननानै फर्मुला दंना होनो रोङिनि आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ एसे दिन्थिलांसैलाय नैबे जा फंबाया नैबेखौ मानि थाखाय खुलिदों आरो मानो आरो बेरेफुंजानि फंबाया मानि थाखाय फैखो आरो सोरनि लेंहरनायाव आरो मानो फैखो बियो खिन्थु बेखौ मानो खुलिखो बेयाव आरो माबा जादु मन्त्र दंनो दा फंबायासो खिन्थिसिगोन दायो जादु मन्त्र दंनो आं मिथिया दायो लास्टआव दिन्थिनोसै आङो सोरबाफ्रा निस्सय जायाखैबो जानो हागौ बा जादोंबो जानो हागौ खिन्थु जोंना नैबे जाहैबाय दाख्लैनिफ्राय दैया गवाखै खिन्थु नैबेखौ गासिबो गोदान होजोब्बाय नैबेबो गोदान ओमफ्राय बे सिंनि मा होनो बेखौहाय ओरै माबाग्रायालै अथार नै एसे फंबायखौसो दिन्थिलांसै आं दिनै फंबायनावहाय लास्टआव सोंसै फंबाया माने दै गायनायनि बख'नायनिबो माखासे बिराद माने आयदा दं नै होनो जायाखै एलायथ' माथो जामाराखैसो बे बोसोरानो जायाखै होमबा औ नटा उल्था जादों माने उल्था नङा बेखौ एसे माबाग्रोनांगौबो मा होनो गेब्लेहोग्रोनांगौ माने बायग्लिहोनांगौ आरोखि आदसा आदसा हाफ्लेनानै बा नाग्लिनानै बिदि फाखाफ्राव आदसा आदसा बे राखांखां जाना थाबाय नालाय दैया बोसाबना लाखियो आरो आदसा मेन खोथाया इदि आरोना नै दाना मायदियाव बायग्लिहोयो बेसो मिथिसिगोन दा आदसा इदि बेजें खालामनांगौ आदसा आदसा एसे बेजें खालामनांगौ राखांखां जाना थायो नालाय गोदानाव होनांगौ माने जाबायबो आरो नैबे फंबायखौ सोरनोबा जुदि दै गायनो बा वाटार माबा होननायखौहाय बयरिं सयरिं खालामनोब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो बिथांमोना दैखौ माने आयरन दंना गैया डाइरेक्ट नायनानै मिथियो आङो फंबायमोनखौनो गायहैदोंमोन दैखौहाय जेला माने दै नांगौ जायोमोन माने खेबनै खेबथाम बिराद नागिरनांगौ जायोना खनसेयाव मोनाबा नागिरनांगौ जाबाय नागिरनांगौ जाहैबाय अबेबा खनसेयाव मोनो नोंनियावथ' बारा सम नागिरना जों खननायाव मोनदों ओमफ्राय नोंसोर दा जेनेबा दैखौ आयरन थानाय थाइखौ बोरै मिथियो बालायाव सिनायोना आदसा सिखा फिसा नांगौलै बालायाव सिनायो बालायाव गोजा जायो आयरन दैना दारानि दैमानि दैफोरबायदि गोजा जायो माने गोजा जायो आदसा गोजा जानांगौ सगनस्रिनि बायदि जानाङा माने गुफुर जाथारना आरोना गुफुर जानाङा गोजा जानांगौ जिमान जाथि इमान मोजां आदसा आदसा बालाया आयरन गैयै दैना आं दाहाय नोंजों मोजां रायलायगोन र' ओरैजाय नै बिसोरो जाहैबाय थौ सुदों माने जा अमा दं नालाय अमानि थाखाय आदार होनो बिराद बेस्थ' गवा माने मावाबा मोनजाया होननाय बायदिसो मावखाथारनांगौ ओमफ्राय आरो ओरैजाय नै बे जाहैबाय मा खोन्थायालै बे जाहैबाय जोंनि जायटेक मोननाय नै नुदोंना नै जोंनाव कन्टिनिउ माने मानि थाखाय ना मिथिबाय अमानि थाखाय माने सावनांगौ जाहैबाय अमाया मा जाहैबाय आदार माने अफ्रि नांगौ नालाय अफ्रिजों लोगोसे नैबेखौहाय नांगौ जायो आरो बेजों लोगोसे बनबो नांगौ बिरादनो आरो बेजों मालाय रेडि लाबोखाजोबो गोदान नांगौ माने गोदान माने पुरानाबाबो एसे रेजेंद्राय बानायो लिरदेरद्राय जानांगौ आरो सोब अस्त्र थाखाजोबो माने ना नोंनाव अस्त्र लाखाजोबो ना मालायनो होबोनायावनो जोबोयो बिदिनो आदसा दा ओमफ्राय दा बे जागोन जाया एसे रेजें जायो आरो बे इन नटा थाबाय गबाय एकदम बाइकआवनो रेडि थार होनबा इदिया जानो गैला नामाथाय सोंनांसिगोनसोलै आफानाव सोंनांसिगोन नै दाबाबो अमा आदार होनांगौ फुराना दंमोन खोमालै ना आफानाव सोंनि आङो एकदम माने इयावसो हावा लादों होननानै एकदम हाथा लिरथेजोब्बाय खोमा आरो आफाया बे माने बे राखांखां जाना दं नालाय बेखौ मारिबा अरजोबो माने आदसा मै होनांगौमोन लाबोनानै एसे दैयाव सोमनानै देग्ला खालामनांगौ देग्लिबावनांगौसो देग्लिबानो जाबाय बेखौलाय माथो बिदि फुवाबाथ' देग्लिहैनो गोनां दानि बैयाव जिथु फुहैदोंमोन फुवाबा देग्लिजायो आरोना बायग्लि होनांगौ आरो मथ'ते आदसा राखांखां जाना थायो नालाय सामब्रानि बुस्थु नै बेखौ बोरायखौ होदोंमोन बेखौ जायैनि थाखाय गारबायसो बे बोरायबायलै होननानै होनबा आं मोजां नायस्लाबासैना होनबा मेन प्रब्लेम दैनि प्रब्लेम जानाया बिनिफ्राय जायो बांसिन ना जेनेबा मोनदायाव थाबथायाखैबा जेंनायासै आरो सालायनो सालाय नङाबाथ' बेलेगजों थांनो लामायानो गैखाया बेजों अबेबा बारफोर लायो नामा
बेजों इ मारिनाया टाइट जायासै नालाय बेयाव माने अरजोबजोबाबा बार लायो अरजोबनांगौ मारिनो ग्रोब अरथारनांगौ मारिखांबाय एबार नायनायसै ओजों हांलादों नामा बेखौ मारिजों फैबाय जायखौ थानाय मोनथारासै जोब्बायना जानाय बायदि मोनबाय आरो ना बे मनाया थाबाय थाखानांगौ ना नोंसिना एकदम थाबाय थाथारनांगौ बिराद गिलिरनिफ्राय गासिबो लहा लहि गोजा ना दे दाना आखाइ आखिथिं सुदो साहा लोंसै मा जाहैबाय फुं समावनो आङो फंबायखौ फन हरबाय मानो होनबा दिनै साननै जाबाय माने दैयाबो ओरैबायदि प्रब्लेम जायो माने दै नङाबानो जोंनाव सोलिया नालाय सानफ्रामबो सुलु सुला गासिबो संनाय गासिबो दुगैनाय माने दैनिफ्रायनो गासिबो जाजोबो ओंखायनो दै नङाबानो मानसिया एखेबारे बिराद प्रब्लेमाव गोलैयो आरोखि ओंखायनो जोंनाथ' दा मा जाहैबाय सोरांबानो मानसिफोरनो दै नांगौ नालाय जोंहाबो थिग बेबायदिबो नांबाय थागौ आरो ओंखायनो मा खालामबाय दाख्लैबो हरावबो बिदि माने एकदम बिराद जारला औ फेम्फोना फैयोमोन थांहां फैहां आरो दा नै फंबाया एकदम दा बेजों मोजां रायज्लायनोसै आङो सोरबाफ्रा जुदि नांगौब्ला दैनि जुदि गोनांथि जायोब्ला दै जुदि बयरिं खालामनांनो गोनांथि जादोंब्ला आरोना बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नोंसोर जेनेबा माबायदि हिसाब लायो जेनेबा 50 थाखा फुटाव 50 थाखा ओमफ्राय नोंसोरनि जेनेबा जानाय हाजिराफ्रा माबायदि हाजिरा नंला जोंना फुटाव माबा नालाय 50 थाखा नालाय बेखिनियावनो गासिबो जाजोबो जानाय लोंनाया बे मालिकनि सायाव थायो खायफाया अननानै साहा दै होनाया बेलेग खोथा आरोना ओमफ्राय जुदि दा जेनेबा खेबसे गायनायाव जायासै बेलेग खेबसेयाव गायबाथ' बेथ' प्लास जागोन प्लास जाया सानसेबाबो नागिरना होगोन माने दै नांगौखायसो लिंहरनाय जायो नालाय जोंखौ जों नागिरना होथारो आरोखि दिनै सानसेयाव जों मोनलांनो हायासै खनबा गायसेयावबो जों गाबोन समनिया फैनानैबाबो नागिरबावना होयो नाजाना होथारो आरोखि दैयाथ' मोनखागोन गोबां माने फसायनाय बायदिथ' दै मोना किसुमान जायगायाव मालाबा नोंसोर साननै सानथामसिम जाफेरबायना दै मोनो जायो सानथाम सानब्रै सप्तासे गाहाम नागिरना होयो सप्तासे माबा लस जाबाय बिदिबा बिराद जायो होमबाबो नांगौखौ आरो माथो खालामनो आरो रोंगौ होननायखायसो लिंहरो नालाय दा जों नाजाना होआबा नागिरना होआबा बिसोरलाय बोरैथो मोनो बिदि मोनसे खोथा ओमफ्राय जेनेबा दैनिखौहाय जेनेबा दै आयरन फैनायफोरखौ गेरेन्टि होनो हायोना हायो एकदम हायो एखेबारे आरो ओरैबायदि अबेबा एसे एनै माने गोजौ जुदि आयरन गोनां मोनलाङोबा माने जेरै सानना ला जों 30 फुटाव दै मोनबाय दा जोङो 20 फुटावनो आयरन गोनां मोनलांखाबाय ओमफ्राय 30 फुटाव आयरन गैयै मोनलांबाय मोनहैबाय बै 20 फुटनि आयरना एसे नांहैनो नागिरो आरो माने खारख्लायलांनो चान्स थायो आदसा दा मोनोबा थाखोसेल' मोननांगौ आयरन गैयाबा गैया गोनांबा गोनां बेबायदि आरो मोननै आयरन गोनां आरो गैयै मोनदोंबा बेयो एसे प्लास जानो चान्स थायो माने नांदेरनो चान्स थायो बेफोरखौबो मिथिखायो जोङो नांदेरगोन ना नांदेरासो फैदो सालायनोसै फंबाय रोङियानो जेबो गैया आरो दैनि बिसय ना जेबो गिदिर फिसा खुनु खोथा गैया इमान गिदिर मथरबाबो हागोन आरोखि आङो दिनैहाय बेरेफुंजानि जानाय फंबायजोंनो एसे रायलायबाय आरो लोगोसे नै जोंनाव मा होनो दहायबो दिन्थिखाबाय आङो थाखो उखुम मोनथाम थाखो नांगौबा लांफैनो हागोन जोंनाव सोरनोबा नांगौब्ला खिन्थु खस्थ'आथ' गोगोम खस्थ' आं दहायनो दिन्थिखाबाय अमानि थाखाय आरो दायो मा जाहैबाय आदारखौबो बायनो गिनांगौ जाहैबाय अमाया ओरैबायदि बेमार जादों ओरैबायदि बेमार हाबाब माने सोरनावबा अमानि सिमां लानानै बा अमाजों माबा मोनसे आङो दाहार बाहुर बा माबा मोनसे आङो बायगोन बा माबा मोनसे लागोन आं होननानै जुदि सोरबाफोर सिमां लादोंमोन बे बोसोराव सोबनिबो माबाया सिमाङैनो थाबाय आरोखि सोरबा अमानि थाखाय ओरैबायदि दुखु जादों खेबसेनो माने 30टा 40टा बेफोरबायदि माने थैलायनाय जादों आरोखि ओंखायनो बेफोरखौ जुदि नुयोब्ला गोसोआव एसे दुखु मोननाय फैयो मानो होनना बुङोबा बयहाबो मोनसे मिजिं थायो नालाय बिनि बेलायावहाय बिथांमोननि साननाय बा सोरनिबा साननाय जाफुङासै आरो बेखौहाय माथो खालामबावो दा सोरनि दाय सोरनि गोरोन्थि बे बेलायावहाय मा जाहैबाय जोंहा गिनानैनो गुन्दैबो बायला ओंखायनो न'आव जा सिखिनो हायो बे जुमाय मावनानै अफ्रिजोंहायनो फिसियो आरोखि दा जाहैबाय माथामबो गामिनि जाहैबाय मासेया दाख्लै फिसा होबाय दा आरो मासेया नैबे साननैसोनि गेजेरावनो होगोन आंबो खावलायो आरोखि जुदि भगबाना जुदि मोजां अनोब्ला जाहाथे जोंहानि अमायाबो मोजाङै मोजां थाथोंसै होननानै आं माने भगबानाव आर'ज गाबबाय आरोखि ओमफ्राय बेरेफुंजानि नैबे फंबायखौ आङो लेंहरनाया बेनो मैयानिफ्राय जोंना दैया ओरैबायदि मा जाहैबाय माने गैया दै गैयाबानो बिराद खस्थ' जायो नालाय दुगैनायनि आरो संनाय खावनायनिफ्राय बिराद जारला जायो ओंखायनो मा खालामो फंबायखौ एकदम जबरदस्तियाव लेंहरबाय आरो फंबाय दानि बुंबाय मालाबा माने गोजानबाबो हरनि समावबाबो बिथांमोना थांनांगौ जाहैदोंना बे खामानिखौ जाला रोङा होनदोंना
इसे माने बुस्थु मोनसे फिसा होनो रोंबानो जायो आं फोरोंबाय थायो बयखौबो आरो दासिमबो माने जानाया मोजां फिसा खामानि थाखाय जों बिराद गोजानाव थांनांगौ जायो दा प्रफिट जाया माने प्रफिट जाया जेरै थावनिफ्राय मानसिनिफ्राय लायोब्ला माने प्रफिट जाया खायफाया इदिनो माने खामानिया नर्मेल नालाय थांबाय खेवबाय लगायना होबाय खामानिखौ नुवासै खामानि नुवासै 50 थाखा लांदोंबाबो 10 थाखा लांदों बिदि मोनसे खोथा फैयो नाथाय बिदिखौ फैसाखौ लानानै बुङाखै आं फिसा खामानि थाखाय इमान गोजान थांनो नाङा आरोखि निजिनो हायो बेखौ हायो ए थिप बल फिसा मोनसे हानानै ओइ माबायाव नट बल्टआव मारिना होबानो दैया नांथाबाय आरो दा बे नट बल्टल'जोंलाय बहा नांथानथ' बिदि आरो खोथाया बिदि होआखैमोनबा होदोंमोन होनाया सिङाव आं सानखादोंना दा ओंखायनो आरो लास्टआव नैबेखौबो आं खावलायबाय नैबे आखुखौ आं गोजाननिखौ बुङाखै दे बे जाहैबाय जोंहा गगामुग हालामनि सिङाव गगामुग हालामथ' बुङाखै गगामुग हालामबाबो बिथांमोना लेंहरबा थाङो गगामुगनि एरियायावहाय गगामुगसिम ना गगामुग एरियायावहाय सोरबाफ्रा जुदि दै बरिं बा बेफोरबायदि दै बरिं खालामनाय बा दै गायनायनि गोनांथि जादोंब्ला बिथांमोनखौ कन्टेक्ट खालाम बिथांमोना दानि बुंबाय फुड हिसाब लायो आरो बिथांमोना जेब्लासिम दै मोना बिथांमोना गावसोरनो फैसाबो लाया आरो नागिरबाय थागोन गायबाय थागोन होननानै बुंदों आरोखि ओंखायनो आङो दिनैनि फैसाखौनो लायानो जेब्लासिम दै मोना बिथांमोना फैसा लाया जेब्लासिम दै मोनगोन अब्लासो लागोन आरो बिनिखायनो आङो बयखौबो खावलायबाय दिनैनि नैबे फुंनि समावनो बा दिनैनि नैबे गोदान भिडिअआवहाय ओंखायनो आङो सोरबा नोबानो जुदि नांगौ जायोबा बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बा आंनाव सोंहरबानो जागोन आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन बा आंनाव मोनगोन ओंखायनो आं दिनैनि नैबे भिडिअखौहाय बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि माबायदि मोनो मोजां मोना गाज्रि मोनो नोंथांमोननि सायावसो जुदि मोजां मोनोबा हाजासे मोजांनो कन्टेन्ट मोजांनो माने कमेन्ट लिरना हरदो बेखौनो आं दिनैहाय बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय